खुलुमबाय साफ्रोमखौबो btrinfostudio YouTube चैनेलाव आं फिन दिनै बरायना लाबोबाय लोगोफोर मैया माखासे उसुबिदानि थाखाय आङो भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनो हादिया स' दिनैनो बानायनांगौआनो मैयानि बानायनांगौ भिडिअखौ आं दिनै बानायबाय नोंथांमोननि गेजेरावहाय बाथ्राया जाहैबाय मा दिनै जोंनि आसामाव थानाय जेसेबांनाखि जन'गोष्ठीफोर दङ जायखौ जों ST होननानै बुङो बिथांमोना दिनै बिपद खैफोदाव फैबाय माने खैफोदनि लामायाव फैबाय लोगोफोर माबायदि खैफोदाव फैगोन दिनै नोंथांमोननि गेजेरखौ आं बेखौनो थख' फोरमायथिलांनो नागिरदों जुदि नोंथांमोना बुजिनांगौ दङबा बे आयदानि सायावनो नोंथांमोना रोखायै बुजिना लाबानो जाबाय स' नोंथांमोना मोनथिबाय थादों आसामनि जेनेखि राजनितिनि जेनेखि खामानिफोर मावनाय निसय नोंथांमोनहा नुदों जेनेखि बिजेपि राजनिति हान्जाया दिनै मा प्लेन पलिसिफोर लादों निसय नोंथांमोनाथ' मिथिनाय नङा जायफोरनाखि माखासे इसिङारि खामानिफोर मावो बिथांमोना एसेबाबो मिथिनो मोनो दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायना होनो नागिरबाय जे नोंथांमोना नुबाय थादों आसामावहाय 6 जन'गोष्ठीया ST डिमान्ड खालामगासिनो दङ बिथांमोना सोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ थाई आहम मरान मटक राजबंशी आदिबासी बिथांमोना दिनै जन'गोष्ठी डिमान्ड खालामदों नाथाय नोंथांमोना बेखौबो मिथिगौ जे 2019 जेब्लानाखि RGI रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाया बिथांमोननि जेनेखि बे जेनेखि मेम'रेन्डामखौहाय बेखौ मा खालामदोंमोन गासै 8 बार रिजेक्ट खालामबाय मानो रिजेक्ट खालामदों नोंथांमोनाबो मिथिखागौ बिथांमोना रिजेक्ट खालामनायनि मेन उद्देश्य जाहैबाय मा बिथांमोनाव गासै मोनबा जेनेखि क्राइटेरियाफोर थानांगौ जुदि ST जानांगौब्ला बे क्राइटेरिया बिसोरनाव गैया दा मा क्राइटेरिया बिसोरो नोंथांमोनाथ' निश्चय मिथिखागौ आं स्क्रिनाव होदों बे स्क्रिनाव होनायखौ फरायबानो जाबाय बे जाहैबाय 5 क्राइटेरिया बेनो दा बेहाय नोंथांमोना मोजाङै फरायनानै नायदो आरो बुजिदो आरोना दा मोनसे गिथावनाया बिसोर जादों जोंनि थाखाय गिथावना खामानिया बिसोर जे मा जाय मानसिया डेभेलप जाय हारिया डेभेलप जाय जन'गोष्ठीया डेभेलप जाखाबाय बे जुदि डेभेलप जुदि हारियाबो दिनै जुदि गाहायावसो लांनो नागिरोब्ला जेनेखि मा होननानै बुङो बेखौ ट्राइबेलसो जानो नागिरो अब्ला बे माबायदि बिपद आरो जे नोंथांमोना नुनो हादों जे मा बिजेपि दिनै राजनितिक फैनाय लोगो लोगोनो मावथावैखौबो मावदों जायैखौबो जाहोदों स' बेबायदिनो दिनै गिथावना नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो दिनै एलार्ट होनो नागिरदों बाथ्राया जाहैबाय मा जेनेखि MP इलेक्सन फैगासिनो दङ बे MP इलेक्सननि सिगांनो बे 6 जन'गोष्ठीफोरनो STखौ होनाय जासिगोन बे मोनसे रोखा मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबाय दा बेखौ लानानै गासैबो जेनेखि आसामाव थानाय जेनेखि जन'गोष्ठीफ्रा एसे साननांगौ जानानै फैबाय जुदि बिथांमोना ST जामारोबा जोंहा मा खहा जानो हायो दिनै मिथिगौ आरोना माने जोंनि गेजेरावहाय जेसेबांनाखि दा STफोर दं जोंनि आसामाव गासै बै STफोरा दिनै मा अबस्थायाव जागोन बिथांमोननि जेनेखि थानाय जानाय रोंगौथिनि बेलायावबो होन बिराद गिदिर मोनसे खैफोदाव फैसिगोन दा बेनिखायनो राजनितिकआव नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा राजनितिकनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बिनि सायाव थार गियान थानाया मोजांसै आरो जुदि राजनितिक जुदि खामानि थानानै जुदि गावबागाव जेनेखि जन'गोष्ठीफोरनि रैखाथि आरो सेफटिनि थाखाय जुदि खामानि मावनो हायाब्ला राजनितिकआव थायैआनो मोजां होननानै आं सानो आरो बाथ्राया जाहैबाय मा नंगौ जेब्लानाखि जोङो बबेबा मोनसे माहारि आफादाव थानानै जों खामानि मावबोगोन हारिनि थाखाय खामानि मावबोगोन जाथिनि थाखाय खामानि मावबोगोन नाथाय जेब्लानाखि नोङो राजनितिकआव आखाइ होनाय लोगो लोगोनो नों बै माने राजनितिकआव नोङो जाथिनि बा माबा मोनसे खामानिखौ मावनो हाया जायो मानो हाया जायो मानोना राजनितिकआव फैनाय लोगो लोगो नों गासैबो जन'गोष्ठीफोरखौ नोङो बजबनांगौ जानानै फैयो दाना नों बाहाय जुदि अबेबा मोनसे बेक्तिगत सार्थनि थाखाय बा बबेबा मोनसे मा होननानै बुङो लाबा लाबनि थाखाय बबेबा जाथिनि थाखाय नों बुङोब्ला नोंनि राजनितिकआ दंस' जागोन दा बे माने बिथिंखौ नोजोर होनानैनो राजखान्थिगिरिफ्रा माखासे खामानिखौ मावा दा बेनिखायनो गोबां माखासे प्लेन पलिसि लागासिनो दङ बेनिखायनो माबोरैबा बेखौ रैखाथि होनो हायो दिनै बिनि माखासे प्लेन आरो पलिसिया सिङाव सोलिगासिनो दङ बेयो अपेन रायलायजाया लोगोफोर आरो बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव खिथादों गोबां माखासे MPफ्रा दिनै बे जेनेखि थाखानाय ट्राइबेलफोरखौ सापर्ट होबोदों होननानै बुंदों नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बिसो जादों नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखाबाय जेनेखि 6 जन'गोष्ठीनि ST होनांगौ जेनेखि बे बिल बे जेनेखि प्रप'जनदाया बाहा दंफैयो नोंथांमोना मोनथिखाबाय रायजो सभायाव थाबथानानै दंफैयो रायजो सभाया बेखौ बिल पास खालामनाय लोगो लोगोनो बिथांमोना ST जासिगोन
दा बिनि बेलायाव बेखौ होबथानायनि मोनसे राहा दं होननानै बुंदों दा बिनिखायनो बे राहानि थाखाय माखासे दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ जाय माहारियारि आफादाव सिथाबनानै खामानि मावदों एबा जायनिखि ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरनि माखासे मानसिफोर बिथांमोनहा दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ दा बिनिखायनो जोंहा बिनि सायाव बुजिनांगौ दङ आरो साफ्रोमबो जोंनि जेनेखि एसटि थाखानाय एसटिफोर आसामाव बिथांमोनहा बिनि सायाव खोब सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दङ नङाब्ला जों एसटि हिसाबै जोंनि एसटिफोरा जेनेखि खथायाव जेनेखि रिजार्भेसन थायो बै रिजार्भेसनाव जेनेखि मोननांगौ सुबिदाफोरखौहाय बै थाखानाय एसटिफ्रा मालाबा मोननो हानाय नङा मानोना बिथांमोना डेभेलप हारिखा आरो बैसोर हारिफोरा बिसोरनि सोलोंथाइ बिथिङावनो होन बा गासैबो बिथिङावनो होन बिथांमोनहा रोंगौथि दंखाजोबो अब्ला बिथांमोना जुदि एसटि जुदि लानानै जुदि माने एसटि जामारोबा एसटि जुदि मर्यादा होमारोबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अब्ला थाखानाय एसटिफ्रा बोरै मा सुबिदा मोनगोन दाना बैसोरनो गासिबो आवग्रिनो लाखाजोबगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखौसो फोरमायथि होनो नागिरदों जे राजनितिकआव थायोब्लाबो जोङो बिराद माने माखासे बुस्थु가 उसुबिदा जानानै फैयो खामानिफोरखौ मावनो हाया जायो दिनै सिगां समाव जों नुदोंमोन गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जाथिनि थाखाय खामानि मावबोबाय बुंबोबायबो खिन्थु दिनै बिथांमोना राजनितिकआव हाबनाय लोगो लोगो माखासे खामानिखौ मावनो हाला आरो बुंनो हाला जाबाय दा बेनिखायनो जोङो जुदि माबा मोनसे गावनि थामोनथा रैखाथिफोरखौ जुदि लानानै थांना थानो गोसो दङब्ला जोङो दिनै राजनिति खालामब्ला जानाय नङा राजनिति खालामनानै जुदि गावनि सात्रनि थाखायल' खामानि मावबा जानाय नङा जोङो गावनि माखासे जातिनि सात्रनि थाखायबो जों खामानि मावनो नाजानांगोन जेरै आं माखासे राजनिति लिडारफोरखौ नुदों बिथांमोना राजनितिकआव थादोंब्लाबो जातिनि खाथिराव खामानि मावनो ओंखारदों आरो नांगौबा राजनितिकखौ रिजाइन होगोन होननानै दा बैफोरबायदि दैदेनगिरिया जोंनि गेजेराव बिराद खम जोंनि बर'नि गेजेराव बिराद खम बिनिखायनो आङो नोंथांमोन बयनोबो आं बेखौ एसे सांग्रांथि हरबाय जुदि 6 जनगोष्ठीया जुदि एसटि जामारोब्ला थाखानाय जेनेखि एसटिफोर बिथांमोननि गेजेरावहाय बिराद गिदिर मोनसे खहा लाबोसिगोन आरो जों जेनेखि सुजुग आरो सुबिदा मोननांगौमोन एस ए एसटि हिसाबै मालाबाबो मोननो जों हानाय नङा मानोना जों बिसोरजों जुजिनो हाया जों बिसोरजों पेर फाथिनो हानाय नङा मानोना बिसोरनि जेनेखि मेलेम टेलेन्ट रोंगौथि गियानफ्रानो बुहुत गोजौखा आरो जोंलाय मा रोंगौ जों मा बेसेबां डेभेलप जों डेभेलप नङा जों जेनेखि एसटि थाखानाय जेनेखि एसटि बिसोरो दा बेनिखायनो गिनांगौ जानानै फैबाय आरो बिनि गेजेरावनो मोनसे प्रब्लेम फैबावबायसो बे प्रब्लेमा जाहैबाय मा जे मोनथिनो मोनदों बायदिबा जे ट्राइबेलफोरनि गेजेरावनो माखासे खाबु फर्मफोर दंबावो बिथांमोना आरो जेनेखि दा ट्राइबेल संघ दङ बिथांमोना आरो मोनसे संघ दाबावनायनि प्लेनिं लादों होननाय मिथिनो मोनबाय थादों दा बाथ्राया बेसेबां सैथो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोन बयनिबो सिगाङाव आं बेखौल' बुंनो नागिरबाय जेब्लानाखि समा फैगोन जुदि बिथांमोनखौ प्रटेस्ट खालामनायनि जुदि माबा मोनसे हाबाफारिफोर लाबायबायोबा बे गासैबो जेनेखि आसामाव थानाय बे ट्राइबेलफ्रानो ज' प्रटेस्ट खालामनांगोन आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायथि हरबाय मानोना दिनैनि जेनेखि जे अलखद समाव जों बयबो जोङो माने नांगौ रोखोमै जों बाहागो लानो हानाय जानांगोन बाहागो लानो हानाय जानांगोन नङाबा जों आरो रैखाथि मोननांगौआ बे आसामाव गोब्राबसै दा राजनितिकआनो मावथावैखौ मावो माने मा होननानै बुङो मावजानायखौबो मावा दा बिलआथ' पास जानायनि लामायाव दं होनना बुंदों मानोना रायजो सभायाव जेसेबांनाखि एमपिफोर दङ बिसोर गासिबो बिजेपिनि मानसिजोब अब्ला सोर प्रटेस्ट होगोन दाना बे सानै साथामनि प्रटेस्टआथ' बाव सोलिनाय नङाना बिथांमोना गासिबो बिजेपिनि जाजोब्बाय बिथांमोनाथ' फुलि सापर्ट होखागोन अब्ला बबेयाव जोंनि जेनेखि प्रटेस्ट होनाया बा बै सानै साथाम एमपिफोरनि एगेन्स्ट पार्टिनि जेनेखि दैदेनगिरिफोर एमपिफोर बिथांमोननि प्रटेस्ट होनाय जेबो खामानियाव होनाय नङा आरो दा बे जादों ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिबाय मिजिंथियो उननि समाव जुदि बे आसामाव थानाय जेसेबांनाखि ट्राइबेल माहारिया जुदि माबा मोनसे स्ट्रं जुदि माबा मोनसे प्रग्रामफोर लाबायबायोबा बयबो बाहागो लालायगोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनै भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव बेखिनि फोरमायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ